Friends, बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चैनेलाव फिन खनसेबाव एडिआरइ आपडेट नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो दङ बेनो जाबाय नोंथांमोननि काट अफ आरो लोगोसे नोंथांमोननि फाइनाल स्टेजाव माब्ला सहैगोन बेनि सायाव डिसकास खालामगोन जाय नोंथांमोना चैनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला बडो जब इनफो यूट्यूब चैनेलाव जेब्लायबो नोंथांमोना साख्रिनि आपडेट मोननो हागोन दा जों बेवहाय ग्रेड 3 बेनिफ्राय जों ग्रेड 4 नि बाथ्राखौ सावरायगोन जे नेक्स्ट नोंथांमोना माबायदि सिस्टेमाव साख्रि मोननो थांगासिनो दङ तो बेखायनो जोङो सेबानि साइडआव फैखाना दङ देन लिंकआ दङ डिसक्रिप्शनाव नोंथांमोना मोननो हागोन दा जोङो बेक फैनानै स' बावहाय सेबायाव फैयोब्ला नोंथांमोननि मोननै अपसन दङ बे जाबाय ग्रेड 3 नैबे जाबाय ग्रेड 4 दा जों फार्स्टआव ग्रेड 4 खौ जों नायोबा जायफ्रा एग्जाम होदों दा जायफ्रा एग्जाम होदों ग्रेड 4 आव नोंथांमोननिया मोननै बाहागो दंमोन ना मोनसे जाबाय क्लास 8 पासनि ग्रेड 4 अके देन बेनिफ्राय क्लास 10 पासनि नोंथांमोननि ग्रेड 4 बेयाव दङमोन दा बिनि लास्ट स्टेजआ जाहैबाय नोंथांमोननिया टोटल मार्क्सआ जोंहा 135 दंमोन ना बिनि गेजेराव थांनाय बाराव 70 आरो 60 काट अफ थांदोंमोन एबार स' नेगेटिभ दङ ना दा बेखायनो नोंथांमोना बिनि खाथि खालानो काट अफआ थांगोन आरो स' बिनिफ्राय मोनसे बाथ्रा आरो बेयाव थांबासो नोंथांमोना भाइभा टेस्टआव सहैनो हागोन आरो भाइभा टेस्टजों आरो लोगोसे एग्जामजों नोंथांमोननिजों प्लास खालामनानैसो माने फाइनाल लिस्टआ ओंखारगोन बेनो जाबाय ग्रेड 4 आव स' ग्रेड 4 आव 5000 नि खाथियाव भेकेन्सि दङ आरो लोगोसे समजों लोगोसे बारायबाथ' बे उननि बाथ्रासै नाथाय 5000 पस्टआ नोंथांमोना दङ बेनो जाबाय ग्रेड 4 आव स' बेनि रिजाल्ट दा रिजाल्टआ ओरैबायदि बुंदों नोंथांमोननि एडिआरइ अके स' एडिआरइ रिजाल्ट होनोबा नोंथांमोननि ग्रेड 3 बेनिफ्राय ग्रेड 4 लानानै नोंथांमोननिया बेनो जाबाय फेब्रुवारि स' फेब्रुवारि लास्ट उइकआव बुंदों सर्सआव मोननाय बादिबा लास्ट उइक फेब्रुवारियाव नोंथांमोना रिजाल्ट मोनगोन आरो रिजाल्ट मोननाय लोगो लोगो काट अफ मोननाय लोगो लोगो नेक्स्ट स्टेजआ बेनो सेकेन्ड स्टेज बेनो जाबाय नोंथांमोननि स्किल टेस्ट दङ बेनिफ्राय भाइभा टेस्ट दङ दा जों स्किल टेस्ट होनोबा जों बेक फैनानै ग्रेड 3 आव क्लिक खालामनांगोन आरो ग्रेड 3 आव क्लिक खालामनाय लोगो लोगो जोंहा मोनथाम केटेगरि दंमोन ना फार्स्टनि जाबाय नोंथांमोना डिग्री फार्स्टनि अके देन सेकेन्डआ जाबाय नोंथांमोना एचएस पासनि बेयाव दङ बेनिफ्राय लास्टआ जाबाय नोंथांमोननि ड्राइभिं पोस्ट दङ स' बे मोनथामाव नैबे ड्राइभार पोस्टआव नोंथांमोननिया ड्राइभिं टेस्ट जागोन आरो ड्राइभिं टेस्ट पास जानानै जायफ्रानोखि नोंथांमोना ड्राइभिं एबा अरेल टेस्टआव पास जागोन अब्लाथाय नोंथांमोननि काट अफ लानानै साख्रि जेराव टटेल मार्क्सआ नोंथांमोननिया 150 मार्क्सनि एग्जाम जादोंमोन थांनाय बाराव 92 गाहाम थांदोंमोन काट अफआ आरो देग्लाय नेगेटिभ दङना बेखायनो बांद्रायबो थांनाय नङा एबा गोजौबो थांगोन बाट ड्राइभारनि एग्जामा जोबोर इजि जादोंमोन बेखायनो काट अफआ 100 प्लासबो खालामनो हागौ आरो दा बे जाबाय ड्राइभार पोस्टआव स' बिनिफ्राय जोंनि फैबाय डिग्री फार्स्टनि स' डिग्री फार्स्टआव जोंहा 175नि नोंथांमोना एग्जाम होदोंमोन बिनि गेजेराव डिग्री फार्स्ट एग्जामा जोबोर गोरा जादोंमोन जेराव नोंथांमोननि काट अफआ थांनाय बाराव एसे गोजौ थांदोंमन एबारो बांद्राय गोजौ थांनाय नङा प्लास नेगेटिभबो दं नालाय बेखायनो नोंथांमोननिया नेक्स्टआव मोनसे काट अफनि सायाव गुगल फर्म खालामगोन नोंथांमोना बयबो भट हरनो दाबाव देन एचएस लेभेलनि स' एचएस लेभेलनि एग्जामाव जोंहा गासै 150 मार्क्सनि एग्जाम जादोंमोन थांनाय बाराव काट अफआ फ्राय गोजौ थांदोंमोन नाथाय देग्लाय नेगेटिभ दं नालाय बेखायनो बांद्राय गोजौ थांनाय नङा मानो होनोबा नेगेटिभ मार्किं गोनाङाव बारा गोजौ थाङा देन फैबाय नोंथांमोननि स्किल टेस्ट दङ स' बे स्किल टेस्टआ नोंथांमोननिया रिजाल्टआ जेब्ला फेब्रुवारि नोंथांमोननि लास्ट उइकआव मोनगोन ना दा सर्सआ बुंनाय बादिबा अब्ला स' नोंथांमोना स्किल टेस्टआ नोंथांमोननिया मार्चआव जानानै आरो फाइनाल रिजाल्ट एबा एपइन्टमेन्ट लेटारखौ बुंदों 10 मेआव स' 10 मेआव नोंथांमोननि फाइनाल लिस्ट ओंखारगोन बेनो जाबाय एडिआरइ साख्रि दा गासै 50,000नि खाथियावहाय माने 10 मेआवहाय नोंथांमोननिखौ साख्रिखौ होगोन होनना बुंदों बेनो जाबाय एडिआरइखौ लाफानानै आसाम पुलिस मेडिकेल गोबां रोखोमनि दङ स' नोंथांमोना बेवहाय मोनहैगोन आरो दा बेखायनो नोंथांमोननिया रेडि जादो जायनोखि स्किल टेस्टआव थांगोन बादि मोनदों नोंथांमोननि खामानिया जाबाय नोंथांमोना कम्पिउटाराव प्रेक्टिस खालामबाय थानाय दायो नोंथांमोननि एमएस नोंथांमोननि वर्ड दङ देन बेनिफ्राय एक्सेल दङ थ' नोंथांमोननि एक्सेल बेनिफ्राय पावार पइन्ट नोंथांमोननि पिपिटि बेखौहाय नोंथांमोना बे मोनथामनिफ्राय दाननाय जागोन कुइसना एग्जाम्पल नोंथांमोननि पिपिटि थाबाय बेनिफ्राय नोंथांमोननि एमएस वर्ड थाबाय देन बेनिफ्राय नोंथांमोननि एमएस एक्सेल थाबाय स' नोंथांमोना बावहाय मोनथाम खामानियाव माने नोंथांमोनखौहाय स्किल टेस्ट लानाय जागोन जेराव थांनाय बाराव सर्सआव मोननाय बादिबा स' 25 मार्क्सनि एग्जाममोन स्किल टेस्टआ एन्ड बेनिफ्राय 40 एबा 45 मिनिट्स नोंथांमोना मोनदोंमोन बेबायदि जायनोखि क्वालिफाइ जादों बिथांमोना फोरमायदों देन नोंथांमोननि भाइभा टेस्टआव ग्रेड 4आ नाम्बार 5 स' बेबायदि फोरमायदों एबा देग्लाय 15बो जानो हागौ टटेल मिलायनानै 150 अके मानोना ग्रेड 4आव 135 मोन नालाय दा बेनो नोंथांमोननि सर्सआ बेनो जे नोंथांमोननि लास्ट उइक फेब्रुवारियाव नोंथांमोना रिजाल्टखौ मोननो थांगासिनो दङ